Boys, welcome to my YouTube channel Borodi Vlogs. So logofer nontonku jenenge godan episode boyko borona thabai so logofer anga da thangasino dong. Dir bilau hai ise beraina arena ambai rabu gyan yang harsingse mane boring monnaikai beraina nagideng ambai dir bilau eparap thangbai mane thewblaबो dinaisim ang video banaferakai ambai dini hai first time video banaideng arena. So logofer video ko naibai thado ise interesting jana thangasino dong. Views फोरखौ देखायना होगोन आङो माबायदि जाखो दायो ओमफ्राय थौ बिदिबा भिडिअखौ नायबाय थादो। ओमफ्राय नै गाइस मोन लामाखौ नायनानै लादो माबायदि जानानै दं बरिया खारना लामायाहाय बे साल बागानाव नायदो नै पुरा साल बागान आरोना बियो एबाहाय मोनसे मन्दिर दङ मा मन्दिर होनथाय नै साल बागान गेजेराव आरोना। Look, I don't believe in love, so why would I try? Why waste time on somebody's daughter? Get on my funds and fly. माने गाइस मन दिरबिलाव थांबाथाय लामानि भिउसफोरखौ एकदम बास नाखाय आरोना बिराद एक नाम्बार मोनखायो ओमफ्राय गोसोफ्राबो बिराद सान्थि मोनो आरोना बेयावहाय। एसे अखा हानायजों दालांफोरा नै गाज्रि जालांजोबबाय। फाइनालि गाइस आङो नै फैनानै नायगाव दखान मोनफैबाय आरोना। बे जाहैबाय नायगाव बाजार। ओरैजों हरै अमा बायसिना फानग्रा दं ओमफ्राय ओरैनो दखान दंजोबो नायदो नै ओमफ्राय बेयावहाय पियर लकेल मैगं मोनजोबो आरोना। क'क्राझारनिया बेयाव फैयै बायनानै जाफैयो नै पुरा लकेल मैगं। ओमफ्राय आङो दा थांगोन ओरै राइट साइडजों नै माबाफ्रा जाग्रा फिथाइया मा होनोमोनलाय बिदिबो गोबां फानदों लेरख' ना मा होनोमोनलाय बिदि आरोना। ओमफ्राय नै दिरबिल थांग्रा लामाया माबायदि गाज्रि नायदो पुरा अफर'डखा। माथो दाख्लै सरलपारायाव थांनायजों एखेसो लामाया बिथिंजाय नायदो नै ओमफ्राय नै माइ गायग्रा दुब्लिया माबायदि नैबे हाग्रायाव मोख्रा दंलै मोख्राबो नुयो बेयाव सम सम दिनै नुगोना नुवाथाय गैया नै दिनै नुवाखै बेयाव थालाबायोमोन मोख्राया। मुझे माफ मत कर जी रहा हूं जिंदगी की तब कर मेरा भाई मुझे खिला अपने साथ बन कर मेरा लो बार बागान दंजोबो नै ओरैजों ओमफ्राय ओरैजोंथ' पुरा साल बिफां दंजोबखायो नै लामाफोरा नायदो नै गाइस एकदम शिलंफोरनि बायदि गेदा गेदि जालायखानायखा दा गोजौ गाहायनो दा नै संख्लाय लांलायबाय बाबा गामि सिंनि लामा आरोना बेयो। ओमफ्राय नै गाइस बै बावखुंग्रि हाजोखौ माबायदि नुहरदों नायलाय नै बिराद बरिया नुहरखादों भिउसा बिराद मोजां नुखादों ना बै हाजोखौ एसे बोनानै देखायनि हालौबाय बिराद दाउबो दङ नै लामाया माने बिराद गाज्रि ना हयबा अखा हानाय समावहाय फैजानो नागिरा बिराद गाज्रि लामाफोरा बिराद खुनुरुखुमसो बारबोबाय आङो। स' भिउसखौ नायबाय थादो नोंथांमोना थ'दो बिदिबा नायदो नै गाइसमोन माने बेयाव पुरा माइ गायजोब्बाय नायदो नै मालाय जरा आंहाल' हारसिं सिंगेल नै ओमफ्राय नै खोथियाफोरा नायदो नै बिराद एडभान्स आरोना बिसोरनियावहाय माने दा माइखौ गायजोबसिगोनबो माने खोथियाफोराबो देरजोब्बाय बिसोरनियाव एडभान्स आरोना दैफोराबो। स' जोंनियावहायथ' दासो खोथिया फोदों बिसोरना नै आरो गायबायानो आरोना। गामिनि लामाफोरखायनो गारियानो खटला खारनो हमबाय होननायसो जानोसै सरलपारा थांनायजों एखेथार माथो लामाया। लामाया नायदो नै
भिउसफोरा नायदो नै गाइस बेनिफ्राय जागायजेनबाय बिराद मोजां भिउस मोनगोन बेयावहाय बेयाव फैयोबा माने सरलपारा बायदिनो गोजोननाय मोनगोन आरोना गाइस माने बिराद थान्दा जायगायाहाय बोरिं मोनोबा गोसोखौ बोरिं मोनोबा गाज्रि मोनोबा बेयाव फैनांगौ पुरा फ्रेशनेस मोनगोन बेयाव फैयोबा अन्थाइया नायदो मानसिजों समानखा लामाया हले गाज्रि आरोना ओमफ्राय लामाया गोजौआव थाबाय ओमफ्राय गाहायाव नायदो नै बिराद दै लामाफोरा नै गोजौ गाहाय नाय बिराद बरिया आरोना बिदि जायगायावहाय बेरायनो गोसोखौ बिराद मोजां मोनो पुरा दै जोब आरोना बे गाहायाव गाइसमोन नायदो नै ओमफ्राय लामाया ओरै गोजौआव थाबाय ओमफ्राय नै गाइस बेयावहाय नैबायदि गाखोग्रा दं आरोना ओमफ्राय बेयाव गाखोनानै आं भिउसखौहाय नाहरगोन एसे माबायदि नुयो नोंथांमोननोबो देखायगोन गाखोनानै दिन्थिनोसै आयौ बेबायदि आरोना नै भिउसाहाय पुरा ओरैजाय दै जोब आरोना नै बिराद मोजांखा औ नै आसल पिकनिक स्पटआ गोबां मानसिफोर फैदों बेयावहाय ओमफ्राय दा आंबो बेयाव थांगोन आरोना ओमफ्राय एसे नावबो गाखोहैगोन ओमफ्राय दा नोंथांमोननोबो दिन्थिगोन स' गाइस आङो दा नैबायदि लकेसनाव दङ नै नायदो आंनि सोरगिदिं पुरा आंनि उनावहाय ओरै दै जोब आरोना नै ओमफ्राय बेयावहाय नावबो जावो आङो दा गाखोहैगोन बेयावहाय ओमफ्राय नै ओरैजों नायदो बिराद बरियाखा भिउसाहाय ओमफ्राय गाइस आङो दा फैनानै अलमस्ट लकेसनखौ मोनफैबायानो ओमफ्राय दा नोंथांमोननो लकेसनखौ एसे दिन्थिनोसै ओमफ्राय थ'दो होमबा भिडिअखौ नायबाय थादो नायदो नै भिउसफोरा मोख्रे फाइनाली गाइस आङो दा लकेसनखौ मोनफैबाय ओमफ्राय आङो दा एन्ट्रि खालामसै आरोना बेसेबां लायो दा नोंथांमोननोबो खिन्थागोन खालामसै नायदो नै एन्ट्रि जाबाय गाइस एन्ट्रि खालामबाय ओमफ्राय नै भिउसफोरा नायदो मोजांखा आरोना नायनाय भिउसाहाय खुल्लाखा स' बयस आङो दा सफैबाय नै ओमफ्राय जायगा नायदो बिराद खुल्लाखा आरोना बिराद मोजां जायगाया बेरायनो नोंथांमोनाबो फैबा बेवहाय चिल खालामफै एसे बिराद मानसिफोर चिल खालामफैदों बेयावहाय ओमफ्राय दा एसे जायगाखौ दिन्थिबावगोन बे हाजो थानायनि थाखायनो बिराद मोजां बार नांफैयो आरोना बेयावहाय बिराद बार नाङो खोलो बेयाव ओमफ्राय नै बेफोरबायदि जिरायग्रा बानायनानै दोनदों बिराद मोजांखा ओमफ्राय नै बटबो दं बट साफारि खालामसै नामा एसे बेसेबां लायहाय ओरैजों बिराद मानसिफोर फैदों नोंहाय औ नै
एसे बोनानैखायनो नै नायदो बिराद खुला खुला जायगा आरोना नै स' गाइस दिरबिलाव फैबाय जेब्ला एसे बट साफारि खालामसै आरो थांसै ना मा होनो बट साफारियाहाय 50 थाखा लायोनो 50 रुपिस सासेयावहाय होमबा आङो बट एसे साफारि खालामसै ओमफ्राय थांनोसै आरोना माथो खालामनो हारसिंलाय बे जायगायावलाय फुरा मालाय जरा जरासो फैयो बे जायगायाव बटआहाय बेनो गाखोना थांसिगोन बाब्रे केना बटआ सेल' बट नायदो नै बिराद बरिया फुरा खुला खुला नै बटआहाय स्टार्ट जाबाय खारबाय आरोना नै नायदो आंनि सोरगिदिं नै दै जोब आरोना बिराद बरिया ओमफ्राय बटआ बेनो गेजेराव बेबायदि न' दङ मजाखा गाइसफोर नाव गाखोनानै बिराद मोजां मोनदों नै ओरै सोरगिदिं नाय आंनि सोरगिदिं फारसेबो दै जोबनाय ओरैनो हाजोखौबो नुहुरलायदों एसे एसे ओरैनो एक नम्बर में वही चलने जितने से पीछे से आए मैं बाकी को पार्सल फिर शब्द दिशाएं में जानकारी देते लोग अपनी व्यूज को जो जानते नहीं मेरे को फिर मार के चौकी में मारते बै हाजोखौ बिराद फसायहरबाय आङो बिराद मोजां भिउसाहाय बिराद मोजां फैदों ओमफ्राय दा गिदिंफिनसिगोन आरो ना माने एसे गोजान फैथारबाय आङो ओमफ्राय आंथ' दै गिदिरावहाय गियो ओमफ्राय गोजौआवबो गियो आङो ओमफ्राय दैयावबो गियो ओंखायनो बारा गोजान थांला ओमफ्राय एसे चिल खालामबाय आरो ना माजाखा नागिर नाव गाखोनायनि मजायानो एसे आलादा गाइसमोन ना हमदों हनै मोनदोंबो दां मास फायसे स' बयस आङो दा नाव गाखोखांबाय ओमफ्रायो बेयाव फैनानै गोसोखौ बिराद गोजोननाय मोनबाय आरो ना ओमफ्रायो बिराद मोजां भिउसफोराबो नै आंनि सोरगिदिं नायनो हागोन नोंथांमोनाहाय माने बेयाव फैबा गोसोखौनो बिराद सान्थि मोनो आरो ना बरिं मोननाय गोसोफ्रा बिराद सान्थि मोनो स' लोगोफोर नोंथांमोनाबो बेयाव फै ओमफ्राय बेरायफै एसे चिल खालामफै इभिनिं टाइमफ्राव माने बिराद मोजां आरो ना गाइस थ' टेनसनफोराबो खारो आरो ना ओमफ्राय बिदिनोसै आरो ना ओमफ्राय दिनै भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै ओमफ्राय गोदान भिडिअआवहाय लोगो मोनफिनगोन ओमफ्राय जायफोराहाय साबस्क्राइब खालामाखै अननानै साबस्क्राइब खालामनानै जाबाय आरो बाय बाय